थांनाय 24/2/2023 उदालगुरि दैफाङाव जि साननि समाव एनकाउन्टारनि जि इन्सिडेन्ट जादोंमोन आरो बे एनकाउन्टाराव मोस्ट वान्टेड केनाराम बसुमतारी बिथांनि न'खौ नतुन पानबारि बरसलायाव होननानै बुंदों। बिथांखौ गावथारनाय जादों पुलिसनि एनकाउन्टाराव बेबायदि खौरांखौ जोङो मिथिनो मोनदों खौरां बिजोङाव। आरो बिनि अखानायै बिथांनि गामिनि गबर्धना निमुवानिफ्राय सासे प्रिन्सिपाल आंनो फन हरदों जे केनाराम बसुमतारी मुंनि जाय डकाइति नाय बे सुबुंखौ गावथारनाय जादों। आसलते बियो केनाराम बसुमतारी नङा, बे डिम्बेश्वर बसुमतारी जोंनि गामिनिसो, बिथांमोननि डिम्बेश्वर मोसाहारि जोंनि गामिनिसो। बिथांनि न'खरनि परियाला उदालगुरियाव थांगासिनो दङ होननानै आंनो फोरमायहरदों। बेनि उनाव उननि समाव बिथांनि न'खरा फैबाय आरो न'खरा फैनानै उदालगुरि जिल्ला एसपिनियाव गांसे पिटिशन होबाय आरो रौता थानायावबो थांदों जे केनाराम बसुमतारी होननानै जायखौ गावथारदों बियो आसलते डिम्बेश्वर मोसाहारि। बिथांनि बिसिया बुंदों बे आंनि फिसाय होननानै, आरो बेखायनो बिथांमोना बुंदों जे जोंनो डेड बडिखौ नांगौ। दा बाथ्राया जाबाय स्पष्ट, पुलिस प्रशासननिफ्राय जि मोनसे बेयाव आनसाइन मोनसे प्रेस नोट होदों, नैबे कपिया बेयाव गोजौनिया केनाराम बसुमतारी आरो गाहायनिया डिम्बेश्वर मोसाहारि। आरो बिथांमोन सानैयाबो माखासे एन्टि ससियेल, माखासे डकाइति, माखासे लुटपाट बेबायदि मोस्ट वान्टेड आरो वान्टेड रेजिस्टार्ड केस दङ होननानै बिथांमोना बे प्रेस नोटखौ जारि खालामदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ स्पष्ट बुङो जे जोङो सरकारखौ जायखिजाया दायनिगिरिनि सायाव स्ट्रं एक्सन लानायखौ जों लुबैयो, नाथाय जोङो माब्लाबाबो एनकाउन्टार खालामनायखौ जोङो सापर्ट खालामबोफेराखै आरो खालामनायबो नङा। बिदि होननानै जोङो सोरबा दायनिगिरिखौ बासायनांगौ, रैखा खालामनांगौ बा बेखौ सापर्ट खालामनांगौ, जों बेखौ मालाबाबो फोथाया आरो जों मालाबाबो सापर्ट खालामाखै। बाथ्राया जाबाय स्पष्ट जे सरकारा दायनिगिरिनि सायाव जोंनि ओनसोलखौ पिसफुल लाखिनायनि थाखाय बा समाजखौ गोजोनै लाखिनायनि थाखाय जायखिजाया दायनिगिरिनि सायाव एक्सन लानांगौ। एक्सननि बिनिङा बे नङा जे बेखौ एनकाउन्टार खालामनांगौ, आरो जों एनकाउन्टारखौ सापर्ट खालामाखै। न्याय बेबस्था दङ, जुडिसियारि सिस्टेम दङ, आयेननि गेजेरजों दायनिगिरिया बिनि साजा बा पानिशमेन्टखौ मोनगोन। नाथाय बिनि मिनिङा बेबो नङा जे जोङो दायनिगिरि बा डकाइति बा बेबायदि क्रिमिनेल मानसिखौ जों सापर्ट खालामो। बे मोनथाम बाथ्राखौ आं स्पष्ट बुंबाय। दा नैबे बाथ्रायाव जे साननि समाव 24 आरो 2/2023 जि मोनसे एनकाउन्टारनि घटना, बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो। आरो बे एनकाउन्टाराव केनाराम बसुमतारी थैदों होननानै बिथांमोना दाबि खालामदों आरो बिथांमोननि परियालनो समजायनानै होदों। लोगोसेनो केनाराम बसुमतारीनि बिमाया बे आंनिनो फिसा होननानै बिथांमोना गनाया लानानै बेखौ फबनानै दोनबाय। बिनि उनाव डिम्बेश्वर मोसाहारिनि न'खरनि बाय बाहागिफ्रा फैबाय, बे जोंनि न'खरनिसो सुबुं, बे केनाराम नङा, बे डिम्बेश्वर। दा बै जे डेड बडिखौ थैखांनायनि उनाव जे गथायनानै होबाय केनारामनि न'खरनो, बेनि थाखाय उदालगुरि जिल्ला पुलिस प्रशासनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों। जोङो स्ट्रंलि जोङो बिनि सायाव काउन्टार खालामो। मानो होनोब्ला बिथांमोना बेयाव टटेलि फेलार जादों आरो टटेल बे मोनसे नाटक आरो बे टटेल मोनसे बिथांमोना इनसिनसियारिटि मोनसे खामानि मावदों। थैखांनायनि उनाव दायनिगिरि जानो हायो, नाथाय थैखांनायनि उनाव बियो गावनि न'आव न'खरनि मानसिफ्रा बेखौ लानानै थांनो हानायनि अधिकार दङ। आरो बे मोनसे इनहिउमेन ट्रिट जादों। सोरनिबा डेड बडिखौ सोरनिबा न'खराव हरनाया बे मोनसे इनहिउमेन ट्रिटमेन्ट। आरो मैया जेब्ला बेखौ जावखांनाय जाबाय, केनाराम बसुमतारीनि
डेड बडिखौ फबना दोननाय जायगायाव जेब्ला बेखौ सिनायथिनो थाखाय जावखांनाय जाबाय मैया आं उदालगुरि जिल्लानि डिसि सातनेक सिं बिथांखौ आङो टेलिफनिक डिसकास खालामदों आरो लोगोसे जि सुप्रिया दास जि एसपि उदालगुरिनि बिथांजोंबो आं टेलिफनाव रायलायदों बिथांमोनखौ बुंदों जे मेजिस्ट्रेट लेभेलनि मोनसे अर्डार जारि खालामनानै डेड बडिखौ जावखांनांगौ आरो लोगोसे डेड बडिखौ रिकगनिशन सिनायथि आइडेन्टिफाइ खालामनायनि थाखाय स्कप होनांगौ आरो परियाला सिनायथि होनानै लागोन आरो बेबायदिनो मैया जावखांनाय जाबाय आरो जावखांनायनि उनाव डिम्बेश्वर मोसाहारिनि बिसि बिथांनि फिसाज्ला आरो बिथांनि बिदाया बुंबाय बे गाननाय जोमनायनिफ्राय लानानै सेहेरा पाति गासैबो डिम्बेश्वर मोसाहारिनि बे डेड बडि फारसेथिं केनाराम बसुमतारिनि बिमाया मैया बुंबाय जे आङो मोखांखौ बारा सिनायनो हायाखिसै एसे डाउटफुल बुंदों दा बेखायनो बेयाव हिउमेन राइट्स भायलेसन जादों थैखांनायनि उनाव जायखिजाया दायनिगिरिया थांना थानाय समाव बे दायनिगिरि जानो हायो क्रिमिनेल जानो हायो किन्तु थैखांनायनि उनाव जायखिजाया दायनिगिरियाखौ इनहिउमेन ट्रिटमेन्ट खालामनाया बे मालाबा गनायथाव नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि मोनसे जाथाय आरो बे मोनसे जि मोनसे इनहिउमेन ट्रिटमेन्ट बर' सुबुं आरो बे जि मोनसे जाथाय बिनि सायाव जोङो गोख्रोङै सोंखारिदों आरो प्रशासननिफ्राय जि मोनसे इनसिनसियारिटि मोनसे रल प्ले खालामबाय बे प्रशासननि कमप्लिटलि मोनसे फेलार दा बेखायनो मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे गासै जाथायनि सायाव CID इनभेस्टिगेसन मोनसे बिथाङा होदों आरो बे CID लेभेलनि जि इनभेस्टिगेसन बेयो जाहाथे प्रपारलि जायो बे जाहाथे माने राइट ट्रेकआव थाङो जाहाथे बेयाव कुनु मिसलिडिं बा बेयाव जाहाथे कुनु माने बेबायदि माने सन्देहजनक जाहाथे तथ्य जेबो थाया सोरनि डेड बडि एक नम्बराव आइडेन्टिफाइ खालामनांगोन DNA टेस्टनि गेजेरजों आरो जाय न'खरनि बे माने बे डिम्बेश्वरनि ना बे केनारामनि जाय न'खरा लिगेल अथरिटि दङ लिगेल राइट दङ बे न'खरनो बेखौ समजायनानै होनांगोन बिथांमोना सामाजिक न'खरनि नेमखान्थिनि गेजेरजों बिथांखौ बिदाय होगोन बिनि थाखाय अधिकार दङ आरो बेखायनो जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो दाबि खालामो जे CID तदन्तनि गेजेरजों फरेन्सिक लेबाव DNA टेस्ट खालामनानै डिम्बेश्वर मोसाहारिनि डेड बडि ना केनाराम बसुमतारिनि डेड बडि बेखौ क्लियार खालामनांगौ आरो न'खरनो समजायनानै होनांगौ आरो मैयानि लास्ट जि आइडेन्टिफिकेसन बायदिब्ला बे डिम्बेश्वर मोसाहारिनि माने डेड बडि होननानै जोङो बिथांमोननि न'खरनिफ्राय मिथिनो मोन्दों आरो नैबे फट'आव कमप्लिटलि बे केनाराम आरो बियो डिम्बेश्वर बे माने बे डिफारेन्सआनो बेखौ दिन्थिखायो दा बेखायनो जुदि बेयो डिम्बेश्वरनि डेड बडिब्ला केनाराम बसुमतारिया बहा थांखो मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारिया बहा थांखो आरो बे मोनसे रहस्य दिनै मिस्ट्रि दा बेखायनो बियो जुदि डिम्बेश्वर मोसाहारिनि डेड बडिब्ला मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारिया बहा थांखो बेखौ नागिरनायनि दायित्वआ उदालगुरि जिल्ला प्रशासननि आसाम सरकारनि आरो केनाराम बसुमतारिनि नामाव डिम्बेश्वर मोसाहारिखौ मानो एनकाउन्टार खालामनाय जाखो बिनि मोनसे न्याय बिनि मोनसे बिसार बेखौ जोंनो नांगौ खारन बेबायदि एनकाउन्टारखौ जों मालाबाबो सापर्ट खालामा दायनिगिरि जानो हायो समाजाव मोनसे ओनसोलाव मोनसे रायजोआव देशआव गोबां क्रिमिनेल थायो क्रिमिनेलखौ जों मालाबाबो सापर्ट खालामा किन्तु क्रिमिनेलनि नामाव सानथिं बाथिं माने साननि समाव एनकाउन्टार खालामनायखौ जोङो मालाबाबो गनाया आरो सापर्ट खालामा क्रिमिनेलनि थाखाय आयेन बेबस्था दङ बेखौ हमनांगौ बेखौ जेलाव हरनांगौ आयेन बायदियै बियो पानिशमेन्ट जि मोननांगौ बे मोनगोन जि लेभेलनि पानिशमेन्ट बियो दाय खालामदों दा बेखायनो नैबे जि सानबानि जि मोनसे इन्सिडेन्ट आरो बेयाव जि मोनसे गोनो गोथो जि थासारि बेखौ गोख्रैनो समाधानाव लाबोनांगौ जों दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों आसाम सरकारखौ जों दाबि खालामो आरो उदालगुरि जिल्ला पुलिस प्रशासनखौ जोङो स्ट्रंलि कन्डेम खालामबाय आरो बिथांमोननि जि इनसिनसियार मोनसे एक्ट इनहिउमेन मोनसे एक्ट बियो जोंनि थाखाय गनायथाव नङा आं बे बाथ्राखौनो स्पष्टयै बुंबाय गोजोन्थों।